निसा नोंखौ दिन दख'ना गानना जोबोद समायना नुदोंहाय मा नंगौ आरो गावखौसो बांसिन समायना नुदो आंखौ बारा समायनाखौनो नुवा गावखौसो बांसिन साइज नुयो माबा आंखौ बारा साइज नुवाहाय माबा दख'नाजों समायानो खोमा समायो दे बेसेबा साइज नुखायो नोंखौ दख'ना गानबाथाय लंपेन्ट गानबासो बारा मोजां नुवा दख'ना गानबा बेसे समायो नंगौ गावखौसो बांसिन मोजां नुदोंहाय मा हाथायलायबाय नालाय मोजां नुखागोन आरो नोंखौबोसो जोबोद मोजां नुदो समायदो दा समायदोहाय मा थौ जाहा गाबोनो बेरायनो थांनि जाहा टाउनाव दख'ना गाननानै थांगोन दख'ना गाननानै थांनांगोन बेसेबां मोजां नुयो दख'नाखौनो गानलांनांगोनहाय मा औ दख'नाखौनो गानलांगोन नारखिनि थाखाय नाङा बेसेबा रायजाबावो दिनै हराव मिथिगोना बाबाजों औ आंखौबो रायबाय थायो आइया न'निफ्रायनो ओंखारनो होला आंखौ मानोबा न'निफ्राय एसे बाहेराव फैबानो एकदमबारे बिमाया बखिबाय थायो बहा थांनो नागिरदों मादों होननानै सोरबा हौवाजोंसो लाइन मारि थांदो नामा होननानै सन्देहखौनो खालामबाय थायो औ बे सामब्राम ना मा होनो बेनि एरना होदोंनो बिसोरो थिगसे रायनांगोन नङाबा जोंहासो रायजाबाय थागोन थौहाय मा माबायदि सामब्राम बे रायना फैयो एसे बे सामब्रामनि थाखायनो रायजाबाय थानांगौ आरो जोङो बे माबा माबिसो एरना होलाबाय खोमा सिरि सिरि थौहाय मा बहा मोनो मानसिखौ मोनबा दोखो रायना फैयो थौ बुनाबो फैदोंहाय मा आंजोंबा खाथि बाथ्रि गैयाहाय मा थौआ मानो आंथ' हाथारलासो रायजाबाय थासै आङो सामब्राम नों मा मा एरना होबाय थायोहाय जोंखौ मा मा एरना होआ नों आइ बाबा मोननो औ बुं मा मा एरना होआ नों जों सानफ्राम रायजाबाय थायो नोंनि थाखायनो हाबाब आइला माबोरै जाखोलाय बेनि थाखाय नोंसोरो इमान गोजान आंखौ होसोबोनानै रायफैथारबाय आरो बुंफैथारबाय आरो है जानो नोंसोरजोबो आं नङालै बे नारखो मोनानोब्रा नारखो मोनासो आंलाय नोंखौसो बुंदो दा बे नारखो मोना आंखौलाय मानो जाला मेला बुंलाबायनानै लाजिबोनांगौ रायजोफोरनि सिगाङाव बेसेबां लासिं जादों आंसो मिथिगौ आंखौ लाजिबोनांदों बे नारखो मोना आंखौ लाजिबोनांदों बिसोरो बेखायनो साला बिसोरखौबो माबा माबि बुंनायसै आंबो साला गोरोन्थियावनो रागा जोंबायना आंबो साला बे गोदो मेजेरलायनायफोरखौनो बुंबाय आरो मा अब्लानो जोंनि मुंखौ लाना बुंनांगौ जाहैबाय आरो गोदोनि बाथ्राखौ लाना मानोथो बुंनांगौ दा बेसेबां रायजायो बिमाजों जोंसो मिथिगौ रायजाबाय थायो जों बिमाजों मानो एरना होनांगौ नोंलाय गासिबो नारखोमोननि थाखायनो जादोलै मा आंथ' रावखौबो एग्रां होआखैमोन ना बे नारखोमोनासो आंखौ एग्रांहोदों बेयावनो जालांबाय आरो मा मोजांसो बुंदो नों हामा मा एरना होआ नोंलाय बेसेबां रायजादों जोंसो मिथिगौ बिमाजों जाबाय दे जाबाय बे नारखोमोननि थाखाय दिनै आरो आं सिख्लाफोरजों रायफैजाबावबाय साला आरो खोनासंखा जोंखौ बेफोरबायदि जाला मेला एरना होबाय थानाङा नङाबा मोनगोनसो नों मिथिखा गोदाव सोराव नङा खिन्थु बेफोरबायदि एरना होबाय थानो नाङा जोंखौ मिथिबाय सरि दै सिख्लाफोर बे नारखोमोननि थाखायनो गासिबो जाजोब्बाय मान सनमान नस्थ' आंहा दाखालि बोरैबा मान सनमान थांखाजोबखादो आरो दिनैबो नोंसोरबो आंखौ रायफैबावबायसो सिख्लाफोरजों आं रायजाफेराखैमोन दिनैसो रायजाफेरबाय मान सनमान जाना होजोब्बायलै सयथिबो लासिं जायोना हा आंखौ रायनोथाय रायनो बुंफैनो फना बुंहरबानो जायोना मा लोगो हमलायना बुंफैलायना बेलाय सयथिबो आंहा लासिं जायोना मानसिफोरनि सिगाङाव लासिं जानायसो नुदों आं जोंलाय नोंनि लासिं जानायखौलाय मा मिथिगौसै जोंहा जोंनि बुंनांगौखौसो बुंदों हामानोथो एरना होनांगौ नोंलाय गोदाव सोरावलाय जाला मेलालाय बेसेबां रायजादों जोंसो मिथिगौ नोंलाय मा मिथिदों औ जोंना बाबायानो रागा खराखा बेसे रायजादों आंसो मिथिगौ जोंना बिमायाबो जोबोद रागा गोसा एकदमबारे मोनबाथाय बुनोसो नागिरखायो बेसे रायजादों आंसो मिथिगौ आदसा खथ'नाया बिदिसो जादों बे नारखो मोनानोलै नारखोआनो आं निसाखौ एरना होआखैथ' आं नारखोखौल'सो बुंदोंमोन नारखोआ बेवहायनो आं नङा होननानै रुपाथिखौ आं गोसो थोआ आं निसाखौसो गोसो थोयो होनना गावनो बुंना लादों नारखोआ आंथ' मिथिथारानोमोन बे नारखोआदि नोंखौ गोसो थोयो होननानै आं बुङाखैलै नारखोआनो गावनो खुगाजोंनो बुंनानै लादों आं निसाखौसो गोसो थोयोमोन होननानै बेनि उनावसो नोंसो आइया रागा जोंनानै नारखोखौ रायदों आंथ' नोंखौ एरना होआखैना ओमफ्राय आंलाय माला नारखोखौ गोसो थोआ आंबा मा मिथिगौ आंथ' मिथियाना नारखोआसो मिथिगौ नारखोनाव सोङै ओमफ्राय आंखौलाय मानोथो एरना होआ नोंलाय आं नोंखौ एरना होआखैमोनलै एरना होनो सानाखैमोन बे नारखोनि थाखायनो जाजोबदों नारखोआनो आंखौ जाबि बुंबाय थाबायना हामि जाबिनो बेवहाय आंहाबो बुंफ्लांबाय गोदो नारखोआबो रुपाथिखौ गोसो थोयोमोन होननानै बेयानो नोंसा बाबाया रागा जोंनानै मिथिनानै रायनायसै नारखोखौसो रायदोंमोन दा आरो नोंखौबो रायहैनाय सिसि जाला जाबाय नङाना सरिलै सरि नङा आंहा बेसे रायजादों आंसो मिथिगौ दे जाबाय दुखु मोननांलाब्रा थौ थांनोसै रुपाथि बिराद माथायानो गरम जाजोब्बायलै बारा टेनसन होबाय थानांला आंखौ ओरैनोबा आंना हिनजावा खबर लाया जाग्रा जाबायलै बिमाजों रायजानानै बे नारखो मोनानो खिथानानै आंखौ जारला खालामबाय ओरैनोबा आंहा बिराद टेनसन दुखु जाखादों जेबो बुंनांला आंखौ बे नारखो मोनखौनो रायोथां गासिबो बेफोर नारखो मोननि थाखायनो जाजोबदों साला
आंथ' रावखौबो जेबोखौनो बुंथाराखैमोन। बे नारखो मोनानो एग्रांगोदो। बेनिफ्रायसो ओंखारलांजोबदों गासिबो गेसाव गोफोन बाथ्राफोरा। अब्लाथ' बे नारखो मोनासो दाया। बे खान्दामोन, खावब्लामोन, नारखोमोन बिसोरनो साला माबा माबि एरना होलाबाय थाग्राफ्रा। आंखौबो एरना होदोंब्रा बिसोरनो। लासिं सिं मान सनमान सेस खालामदों आंखौ बिसोर गामियाव दाखालि बावैसो। दावराव जानाया नोंसोमोन? नोंसोर आरो? औब्रा आंनि बे नारखो मोनानै एरना होनानै लासिंसिं खालामनायानो आंखौ। अय' हटेलाव सासे सिख्लाजों हाबैदों होननानै खिथानायानो आं बेरायनोसो थांदोंमोन। बिदिसो जाद'। बेखौबा बेखौ खिथालायबाय थायो नोंसोरलाय। नोंसोरखौ मोनथारगोनसो आंजों। आं हले फोथायनो हाला नोंसोरनि खोथाखौ। औ मा बेखौबा बेखौ एरना होलायबाय थायो नोंसोरलाय। औलै बिसोरनो साला नारखोमोननिफ्रायनो जाजोब्बाय बिसोर। दे थांदो लासिंसिं जायोलै आंहाबो बारा रायबाय थानाङा। सिख्लाफोरजों रायजानो मोनाखैमोन आङो। मानसिफोरा नुबाथाय बिराद एदावसोगारो सिख्लाफोरजों रायजादों होननानै। लासिंसिं जाथारोलै नानैमोन। थांदोब्रा थांदो रायनांला। बिदि रागा जोंनांलालै लासिंसिं जायो। मानसिफोरा नायसोगारो। थांदो जाम्बिफोरलाय। मालाबा मेथाइ जाहोसिगोन आं नोंसोरखौ। आरो खोनासंखा बेफोरबायदि एरना होबाय थानानै जोंखौ बेलेगखौ एरनानै होनो हाया नामा? जोंखौलाय मानो एरलाबाय थानांगौ जाखोनो? बेसे रायजायो जोंसो मिथिगौ बिमा बिफाजों। दे जाबाय जारौमोन। थांदो लासिंसिं जायोलै जोंहाबो बिदि नांलायबाय थाबा। थौ थांसै थुपाथि थांसै। हा माबोरै जाबावनांगौ जाखोब्रा? दाखालि मानसिफोरजोंबो मिथिं लेंजाबाय लासिंसिंनो। आरो दिनैबो सिख्लाफोरजोंसो रायफैजाबावबाय मानसिफोरनि गेजेरावनो। लासिं सिं सयथिबो जाबावदो संसारा माखौबा। हदाय लासिंसिं सनि ग्रहसो नांखो ना माखोब्रा आंलाय। दानो बाराबा सनि ग्रहफोराव थांनानै फुजासो हैलाबायसिगोनलां रखरा। सनि ग्रहआवनो थांनानै फुजा हैनांसिगोन खोमालै। अब्लासो खाथिगोन आंना सनि ग्रहआ। खोनासं समायना सिख्ला आरो महर गोसा सिख्ला मोनोब्ला रोजा बान्था। बेनिखायनो नोंथांमोना समायना सिख्ला महर गोसा सिख्ला लाबोना होफैनो हायोब्ला नोंथांमोननो रोजा बान्था होनाय जागोन। मिथिबाय? आच्छा बस लाबोगोन बस। टेनसन लानाङा। समायना सिख्ला आं नुबोगासिनो दंखायो बस। टेनसन लानाङा। आच्छा थिग दं। जों समायना सिख्ला नुबानो एबार गारियाव थिखांना लाबोसिगोन बस। टेनसन लानाङा। किडनेप खालामगोन बस। खावनानै लाबोगोन बस। ना मा होनो? आच्छा अके थिग दं नोंथां। बेफोरसो आंनि मानसि। जायगाफोरा माथो बिराद मोजां दं आसोलफोर। औलै हिनजाव थानायबा लाबोना बेरायफैनो हागौमोन। दा गैया नालाय। बापरे दाखालिसो सिख्लाफोरजों रायजाना आरो हिनजाव नागिरबावदोलै बेलाय साला। आया थानाय मोनबासो बुंदोब्रा आंलाय। दाथ' गैयाना। आरो आंथ' सिरि आन्दायावसो बुंदोंना। सिख्लाफोरजों रायजाबानो सिख्लानि खोथाखौबो रायलायनो मोनला जाहैबाय नोंनिबा जाम्बालाय बुरबक। आंखौसो बुरबक बुंबावदोलै बे साला। सिख्ला नांबावगौ नोंसिना सिख्ला। गोसो थोनाय होनबानो खालि बुजायो। बेखौ हले मिन्थिया। गोसो थोनाय होनबानो खालि बुजायो खालि रायजायो। बेखौ हले गम गैया साला। सिख्लाफोरा बेसेबां सैथान बेखौ हले गम दं नोंसोरो। सैथान बालाय माथो खालायनो हानोब्रा। गोसो थोबालाय पटायबालाय सानबा 10 दिनसो पटायबालाय मबे लाफा मैद्रु बेलाय गेब्लेयालाय। सानसेबाबोथ' जागोन ना। मा गिलाबायनांगौ हिनजावफोरखौलाय। धोद गियालां। गिमारा जाम्बाया। आजिखालि रावखौबो फोथायजायालै। सिख्लाफोरानो जा सेंग्राफोरानो जा मिथिखा हले। मा आंबोथ' फोथायाना। है बाद दोन सिख्लाफोर जा बेरायनो फैदो बेरायनांगौ मिथिबाय? गोदाव सोराव दानो बेहाबो सिख्लाफोर नुगोनब्रा। सिख्लाफोर बेरायनो फैसोगारो। ओइजों ओइ न' गोनांजोंथ'। क्लासवाट बै सिख्लानि थान्दायानो दाबो जोबाखै नामा? हा हमना दुमजाबासो गम लागोनलै साला मेथाया। ओइ थौ बेरायनाया मा जाखो? बेबायदि डायलग होबाय थायो नामा? थौ बेरायनांगौ सिख्लाबो नायनांगौ दङ खाथिया। रावखौबो गिना लाब गैयालै। माइरं मोनजाया आजिखालि रावखौबो गिनानै। दनसो जानांगौ दन नाम्बार 1 दन ना मा होनो? आरखो ना मा होनो? नोंनियाथ' नंगौलै खोथाया नाथाय आं दाना गिग्रा जालायलांबायलै सिख्लाफोरजों रायजाबाय थानायखायनो। बबेबा दन जाग्रालै बे साला। हमना लखबो सोहैजाबासो बिमा नागिरलायगोन साला गम गैया बे। मा आंखौ एफा गिख' सानो नामा नै? गियालै गिया रावखौबो गिया साला। सोरनि जाखादोलै गिनोलाय? आइ थौ बेरायनांगौ थौदो बेरायनोसै। आं मालाय माथो बुंबावनो नोंसोरखौ। गासिबो गोरों गोजासै। गोदोथ' बिराद मोजांहाय माना जोंहा रिल्स बनायनि मोनसे। माबा रुपाथि आंखौ फट' खेबनांगौमोनहाय। आंहा फेसबुकाव होनांगो।
फट' खेबलाय आंखौ मोनसे दे खेबगो रिल्स बनायना जाहा ज'नो मोनसे आब' आंखौबो खेबना आंखौ फट' खेबना हाय माबा रिल्स बनायदो नै बिनि उनाव खेबगोन ना उनावहाय दे होमबालाय रिल्सखौनो बनायग्रोनोसै नामा दे आब' आंखौ फट' खेबलाय रिल्स बनायनो बादो नोंसोर सानैबो बनायबानो जाबाय आं लागोन ना भिडिअ'खौ नङा साथामबो बनायगोन बिदि जाया बनायनांगौ साथामबो सेल्फि लागोनहाय मा दे नोंसोर बोरै लायो लाबानो जाबाय आं लानो बादायहाय मा आंखौ फट' खेबग्रोलाय आं नोंसोरखौ लाना होगोन ना जायगाया बिराद मोजांथार दे होमबालाय बेखौ फट' खेबग्रोदो बेनि उनाव रिल्सखौ बनायनोसै ना मा होनो औ दे होमबा नोंखौ फट' खेबग्रोनोसै बेनि उनाव रिल्सखौ बनायनोसै नों बनायाबालाय जों सानैजोंनो बनायनोसै दे होमबालाय बिदिनो जाथोंसै औ दे आं नोंसोरनो भिडिअ'खौ लानानै होगोन ना